नेपाल हादरनि बोसोनगिरि मेचे मुसाहारि मोनथाम गाबनि फिरफिलानि सिङाव थानानै जों बाथौ धोरोमनि गासैबो नीति जोंनि बर' माहारियाव सोलिनाय गेरेमसा माहारि हिसाबै गेरेमसा धोरोम हिसाबै बुहुमाव गायसंनो हानायनि मोनसे लामा सिबिनां रायजो राजा लोगो नोंथांमोन मावथि लोगो नोंथांमोन मिजिं लादों बे मोनथाम गाबनि फिरफिलानि सिङाव थानानै दिनैनिफ्राय जोंहा सदखांसा लानाय एबा जों जे दुलाराय गुदि बाथौ आफादनि फिरफिलानि सिङाव थानानै जों बे आफादनि जानानै खामानि मावलांनो थाखाय जों जे ইতিমধ্যে ইয়াত কাৰ্যসূচী চলে জ্যোতিষী বাউনাই বুলি কোৱা হয় বাটৰ নিয়মত
भारत हादरनि बोसोनगिरि मेचे मुसाहारि